गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सोमोनांथाव खौरां। 40 साननि उनावबो कलम्बियानि एमाजन हाग्रामायाव गोमानाय 4 उन्दै गथ'फोरखौ जिउ गोनां थासारियाव बोखांदों। मिथिनाय बायदिब्ला 1 मे खालार खालि बे हाग्रामायाव गंसे फिसा उराङा जाब्रबथाय जायो आरो बे जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ गोमानाय खौरां मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे जाब्रबथाय जानाय उराङाव 4 उन्दै गथ', बिमा आरो 2 पाइलट दंमोन। गथ'नि बिमा आरो 2 पाइलटआ जिउ गोमानायनि उनाव 4 गथ'फ्रा आन्दायना गोमानानै दंमोन। नाथाय गासै 40 साननि उनाव बे 4 उन्दै गथ'फोरखौ जिउ गोनां थासारियाव बोखांफिननो हायो। 4 उन्दै गथ'फ्रा 13, 9, 4 आरो 1 बोसोर बैसोनि। गसाइगाव सोहोराव सिखावनि उदखार। गसाइगाव सोहोरनि थागिबि गसाइगाव हिन्जावसा गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि हिराबाइ नार्जारि मुंनि सासे आइजोआ एटिएमनिफ्राय रां बख'नानै ओंखारनाय समावनो 2 सिखाव फैसाखौ सिख'नानै लानानै खारनाय समावनो राइजोफोरजों हमनानै बुजायो। हमनो मोननाय सिखावनिफ्राय गासै गुबुन गुबुन बेंकनि 12था एटिएम मोननाय जादों। S17K 1265 नम्बरनि गंसे पालसार मटर साइकेलजों लोगोसे 2 सिखावखौ हमनो हायो राइजोफ्रा। हमनो मोननाय सिखावखौ धुबरी जिल्लानि इमरामालि आरो कासेमालि होननानै सिनायथिनाय जादों। हमनो मोननाय सिखावखौ गसाइगाव पुलिसनो दैथायहरो राइजोफ्रा। कलागुरु बिष्णु राभा जौमा फरायसालिनि GS रुबुल बसुमतारिया BPF डिलाव जयेन जानाया नंखाय। बे बाथ्राखौ फरायसा बिथाङा गावनो खेंफोरथि होदों। थांनाय 8 जुन खालाराव उदालगुरि जिल्लानि अराङाव BPF राजखान्थि दोलनि जर'खा सोद्रोमा थिसननाय हाबाफारिया जानानै थाङो। कलागुरु बिष्णु राभा जौमा फरायसालिनि GS रुबुल बसुमतारिया गावखौ BPF जयेन जानायनि रादाब गोसारनायखौ नंखाय होननानै फोरमायदों। BPFनि खायसे सोद्रोमाफ्रा रुबुल बसुमतारिखौ थगायनानै लिंना लांनानै BPFआव जयेन जाहोदों होननानै अजद होदों। रुबुल बसुमतारिखौ BPF दोलोआ फाव फान्दायनानै फालि सुनायनि अजद होदों रुबुल बसुमतारिनि बिमाय रोशन बर' बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। खुंग्रिं बडलेण्ड एकाडेमियाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। देग्लायनि 2023 मायथाइनि 1 बाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव गासै 10 फरायसाफ्रा सासेबो फेलें जायालासिनो सेथि मासिआव उथ्रिसार जानो हायो। बेनिनो गोरोबथा मुसाहारि मुंनि सासे बिमा बिफा गैजायै फरायसाया 10थि मासिआव उथ्रिनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि 6थि मासिआव उथ्रिनो हादोंमोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो फरायसाफोरनि लिरनाय फरायनाय गियान आरो गुन गोनां जिउ दानायनि सायाव गुवारै बिबुंथि होलाङो। बे फरायसालिनि बारग' बिथोनगिरि बिद्दाव मुसाहारि बिथाङाबो आलासि महरै बाहागो लायो आरो फरायसा फरायसुलि लोगोसे बिमा बिफानि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बडलेण्ड एकाडेमि फरायसालिनि फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि फरायसा फरायसुलि बिमा बिफा आरो बे ओनसोलनिनो गोबां गागि मेलेमजिबि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। चिरां जिल्लानि बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय रुफामनि बाथौ मन्दिराव थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ चिरां जिल्ला रुफामनि बाथौ आफादा बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानाव गेदेर आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाहैनो हादोंमोन। लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि जयेन बसुमतारि आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि उरखाव बर' बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफानो हायो। बर' हारि थामोन्था रैखाथि आरो उदां बडलेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नांना जोबथेसाल थानाय NDFB सोद्रोमाफोरनि थाखाय खुगा बेखेवदों गुवाहाटी NIA कर्टनि गागे उकिल कंकन कलिताया। गोलाव बोसोर प्राय 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायनि समाव माखासे हाबाफोराव लोब्बा थानायनि दायफोराव हमजानाय NDFB सोद्रोमाफोरनि दुखुथिया थासारिखौ नुनानै गोसोआव गाबखांनाय फैदों गासै आइ आफा रायजो राजाफोर आरो NDFB न'खरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव। बे समावनो थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय NDFB सोद्रोमाफोरनि NIA नि आवथायाव थानाय माखासे केसफोरनि थाखाय खामानि मावगासिनो थानाय गुवाहाटी NIA कर्टनि गागे उकिल कंकन कलिता बिथाङा बुङोदि भारत सरकार, आसाम सरकार, NDFB आबसु लोगोसे UBPजों जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं बारलांब्लाबो नाथाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय NDFB सोद्रोमाफोरनि 9 केसफ्रा NIA कर्टआव दिन्दां जानानै दङ। बिथांमोननि दिन्दां जानानै थानाय केसफोरनि थाखाय दिनैसिम सासेबो बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे बिटिआर सरकारा सुलाद लायाखै होनना फोरमायो। बिथाङा बुंबावोदि NDFB दैदेनगिरिफ्रा बाहेरायाव उदाङैनो दङ, नाथाय केडारफोरासो जोबथेसालियाव बोसोर बोसोर जोबनानै दङ। बिथांमोननि दुखुथिया थासारिखौ सोर नायसनबावनो, सोर राय होनबावनो
गोसोआव जोबोद दुखु मोनना दाहाजों फोरमायोदि आथिखालनि बिटिआर सरकार आरो बर'नि गासै माहारियारि आफादफ्रा खौसे सरकारजों जोबथेसाल थानाय NDFB सोद्रोमाफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय सावरायना ग्रीन सिगनेल मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो उदां अख्राङाव फैनो हागोन होनना NIA कर्टनि गागि उकिल कंकन कल्टा बिथाङा बुंथियो। मख'नो गोनांदि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय NDFBनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनायनि उनाव अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बुङोदि थाबैनो सरकारा बे खामानिखौ मावनायनि थांखि लानांगोन, नङाब्ला खुगायावल' बुंनानै जानाय नङा होनना सरकार आरो माहारियारि आफादफोरखौ थाबैनो लोगो हमना सावरायनाय जागोन होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्लानि माजबाटआव दुलाराय राभा फरायसा आफादनि गोख्रों खुदिसानाय SI जुनमनि राभानि थैनायनि CBI बिजिरसंनायनि दाबि खालामना भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम गोसोखांथिलाइ दैथायहरदों। मिथिना मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि 10 रिंगायाव माजबाट बाबुजि बिथांखि नयंनि लांगोनायाव दुलाराय राभा फरायसा आफादनि माजबाट दखरा आफाद, राभा साहित्य सभा, राभा माहारियारि परिषद, राभा आइजो आफादनि जथाय बानजायनायाव SI जुनमनि राभानि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गोख्रों खुदिसानाय दिन्थिफुंदों।